Hello लोगोफोर दायो आङो फैलायबाय हाबा जानो हाबा जाया अमा बेदरजों ओंखाम जानो सुखुदों हाबाखौथ' जाया न' हाबाखौल' जानो ओमफ्राय मानसिया मानो बुङो हाबा जानो थांनोसै होनना मानो बुङो स्कुल फरायफैया रोङाना yes नंगौ अमा बेदरखौ जानो फैलायबाय आं अमा बेदर जानानै आंगायबा आं अमा जाखाया होननानै ना जाबावसिन नामा ओमफ्राय आबे नंगौ yes yes right बर' बाजार ओमफ्राय मा जायगा बुङो बेखौ खराइबारि मैयाहाय जानखि बुथारजुलि बियो जानानै थांबाय दिनैहाय जे रिसिपसन जे रायजो राजाखौ जानखि दरा खैनाखौ हौवा गोदान हिनजाव गोदान जे बिथांमोनखौ आशिर्बाद खालामनो थाखाय माने आशिर्बाद नांगौ नालाय नङा जानो बोसोराव माने जिबनाव माने ना मा बुं लाइफआव माने जानखि बुथारजुलि जायो जे बियो मोजाङै जालाङो जे बेखौनो माने रायजो राजाफोरखौ लिंहरो आरो ना आशिर्बाद खालामनो थाखाय गोदानजों हिनजाव गोदानजों जोनोम खेनसे हाबा जाबाय आरो ना जोंबो जानो नांसिगोन मालायनिखौ जायै जायोना नै बिथांमोना बेंक पार्टि नालाय दा खाम सिफुं जानखि सानफ्रामबो हाबा जोंनि थाखाय सिख्लाफ्रा नागलायलाथाय फैलायदो बिथाङा सेरजा दामो आरो बैथिं नुहुरदों ना बिथाङा सिफुं दामो आरो नै बिथिं लाहार फाहार खालामगासिनो दङ जानखि बिथांमोननि थाखाय दामनाय देनायाव मा मा नांगौ मा मा नाङा नै बिथिंहाय रेडि खालामगासिनो दङ आरो बिथांमोनखौ नोंथांमोना नांगौबा जानखि खाम सिफुं दानि जुगाव माने जानखि जोंनि बर'नि जानखि हाबा जे बेफोराव खाम जथा बिदि सिफुंजोंसो दा नांख'नाय नालाय जे जोंनि बर'नि जानखि बेंक पार्टि जे नोंथांमोना जानखि स्क्रिनाव फैबाय थादों नम्बर जे नोंथांमोना कन्टेक्ट खालामदो जे बैसागुफोराव जानखि नोंथांमोना बेंक पार्टि नामायना मोनाखैबा बिथांमोनखौ नोंथांमोना हांख्रायनो हागोन जानखि स्क्रिनाव नम्बर दङ ना नंगौना नङा फंबाया हाबायाव फैना माबोरै मोनदों आङो हाबायाव फैनानै मानसिनो नुवाखै मानसिया दा जागोन लासै र' मोनथ'वाखैबो ना फुरा रेडि जाबाय जे नोंथांमोनखौ आङो खोनानो मोनदों जे नोंथांमोना जानखि दाखालिबाव जे बेंक पार्टि दामनानै जे न'आवनो थाङाखै जे बेयावनो फैनानै हेफाजाब मदद खामानिफोरखौ मावगासिनो दं होननानै बे नंगौना नङा सप्तासे जाबाय मोजां दे मोजां नांदों जे नोंथांमोना जे लोगोखौ जे हेफाजाब मदद बिथांनि बुथारजुलियाव मदद खालामनायनि थाखाय जों बिदि मावनानै मोजां मोनखायो ना बिथिंहाय जानखि साउन्डनि मिक्सार माबाया बिथिं दंखायो आरो बक्सआ बिथिं आरो बेयावनो हाबाय दामनायमोन हिन्जाव गोदान दरा गोदान बेयाव जिरायनो थाखाय फैलायबाय नै हिन्जाव गोदाना नै हौवा गोदाना खुलुमबाय मोजां बेखौलाय si mama le go Hei wah pasal food dua wah untel bena Nei, beng party lagau dana, pilih bay, papa bay lagi, serlek, Dalam gerap berani, dressingan. Mai beda lebih. Ay, nung pila ulah lagi kau. Biku, ay. pilihan usung nih sama Mapungu. serles
Hei. Dia mesti berseleng lah. Berseleng lah. Tuh kangen dong. Seleng naik dong mana? Main space out kangen. Ile. Hulai. Aduh, mana dia nanda. Ini mày bắt đầu. Ile. Rai jebur. Kayak pura delegasi nu bitangna dan damgun nalai. I love you. Income danu jirai bai da se nai jung income dani se nai bitang mun jung nor na dani ki bank party de bitang mun anu bitang mun jung da pani se nai ada biting de dadu de nai ada biting bodong ku ni Raja Barnai, Samsung ke dia? Dia cantik sih. Bebo sansrigun. Bio kargun suni, oma. Man baygun binya. Deh, danaran disi. Ai tima muncul perbedaan dayu nih labra pibai. Nah, jadi share no. Deh. Jublang bay, jani ki habayo musanai, damnai, demnai, jublang bay, dayune, biawai foto laga sini, ye, na. Examine. Maya, Examine ko. sampai nenggo, surjung, kawan sana jung, demba.
ओइ थास' गर' ओइ लोगोफ्रा थांजोब्बाय थुदो थांनोसै ओइ थु नै पुरा बिजि नुवाखै दामग्राफोरा खावसे माने थांबाय न' खाथियावनो आरोना बिथांमोना न' खाथियावनो माने जानाखि हाबा जादों बे न' खाथियावनो थादों नालाय बिसोर जानाखि आं माने बेयाव हाबायाव मोसादोंमोन जे बिथाङा 100 रां अननानै होदोंमोन थेंक इउ हायं आं बिराद मोजां मोनदों नोंनि मोसानायखौ दे थेंक इउ दे होमबा थाथ'दे आं दे दे जाबाय दे नै आंनि मोसानायखौ बिराद मोजां मोनदों जाबाय हाबानि आरो गेट खनसे मोसाबावबा आरो होबावगौमोन आङो आं मोसानो रोङा ओरैनो बारलुदोंमोन आरो ना दायो बहाबा थांगोन होननानै बुंदों थांनाय जागोन ना जाला मिथिथ'ला आरो थांगोन जानो बहाबा थांगोन बुंदोंमोन थांलियानो हर जाबायना बेयावनो 10ता जाबाय दा मेंबायबो फुजा नायगोन होननानै थांगोन होननानै बुंदोंमोन ओमफ्राय खाथियावनो ओमफ्राय बिथिंबो बन्द'नो जाबाय दां फुजायाबो दा थांथ'लानो नै बेनो जाबाय दा बेयाव थांसिगोन बे न'आव